जोंनि माहारि दानायाव जोंनि दानि थासारिखौ जोङो नोजोर होनांगोन। दिनै जोंखौ बर' माहारिखौ माने उग्रपन्थी साजायनानै मिलिटारि पुलिस मिलिटारिया गादबनो हाला, सरकारा जोंखौ गादबनो हाला। नाथाय माया गादबदों जों बेखौ नोजोर होनांगोन। दिनै गादबदों होनबा जोंनि रांखान्थि हालोदा जोंखौ गादबदों। दिनै गादबदों होनबा जोंखौ जौ जुवा ड्राग्सआ जोंखौ गादबदों, जोंनि लाइमोनफोरखौ गादबदों। दा बे जाय लाइमोनफोरा जाय फरायसाफोरा जौ जुवा ड्राग्सजों गफबनानै थागोन आरो बे लाइमोनफोरा माब्लाबाबो दिनै मोजां साननो हाया, मोजां थांखि लानो हाया आरो गावनि थांखियाव माहारि दानायाव मालाबाबो बिहोमा होनो हाया। दा बिनि थाखायनो बिनिफ्राय उदां जानांगौनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा जोङो सांग्रां जानांगोन आरो आजिरा मोननाय समफोराव जोङो मोजां खामानि बाहायनांगोन। लिरगिरिफोरा लिरनायाव जोंहा मुखुब थानांगोन। हारिमु सिबिनाय मोसानाय मुसुरनायाव जायफोर गोसो गुदुं दं बे हारिमु सिबिनायाव थानांगोन। गेलेगिरि बिथांमोना गेलेनायनि खाबुखौ लानांगोन। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसि बिमुं होनानै जे मोनसे नेसनेल लेभेलाव आन्डार 13 13 बोसोर बैसोनि सिंनि जे फरायसाफोरखौ गेलेनायनि मोनसे खाबु होदों। बेबायदिनो जोंहा गेलेनायनि स्ट्रेंथआ गोबां दङ बर' माहारिनि जे लाइमोनफोरनियाव। जोंहा बोलोआव जोंहा माने सिगांनिफ्रायनो गोख्रोंखा आरो बे बोलो गोनां जोंनि जिखिनि गेलेनाय बे गेलेनायाव जोङो सिगां जानो हायो आरो बेखौ मात्र जोङो एनहेन्स खालामनांगौ, बेखौ जोङो दिहुननानै लाबोनांगौ आरो बेखौ जोङो सम मथे बाहायनांगौ। बेजों लोगोसे जोंनि रांखान्थि नोजोरखौ जों जेब्लायबो नोजोर होलांनांगोन। रांखान्थिया जोङो दिनैसिमबो जौगानो हायाखै। जोंनि ओनसोलफोरा रांखान्थि हालोदाव दिनैसिमबो गोग्लैसोनाय आरो बेवहाय जोंनि वर्क कालचारा थानांगोन, जोंनि हाबा हारिमुआ थानांगोन। जोंनि माने ओरैनो गोलैना थानाय हा सोन गोलैना थानायफोरखौ जों बाहायनो रोंनांगोन। गुबुन हारिया जेरै दखलासे हायावनो बायदि रोखोम आबाद मावनानै जेरै रांखान्थि खामायदों, रांखावरि खामायदों, बेबायदि हुदाखौ जोंबो एसे सोलोंनानै साइन्टिफिक दिगाव जोङो खामानि मावनो हानांगोन। बेखौनो जोङो सावरायलायनानै गामि आफादखौ जोङो खावलायदों। जोंनि जेफोर गोसो गुदुं आबादारि बिथांमोनखौ जों खावलायदों आरो बेबायदिनो जोङो समाजाव लोगोसे माने गुबुंले थासारिखौ जों फोजोबनांगोन आरो गुबैयै जोङो एसटि होनो नागिरनायाव जायफोर माने नैबे समाव एसटि दाबि खालामदोंमोन हारिया, बे मोनद' हारिया एसटि मोननायाव जोंहा एखेबारे खहा जायो आरो बे खहा जागोननि थाखायनो जों बेखौ होबथादों आरो बे होबथानायाव जोङो गासैबो एसटि माहारि हिसाबै बर' माहारिया एसटिनि मोनसे पार्ट हिसाबै आसामाव लार्जेस्ट माने एसटि ग्रुप हिसाबै जों बेखौ गसंथानांगोन। मानो होनबा बे जोङो सिगाङावबो दिनै राजबंसिखौ होनाय जोंहा रेकर्ड दङ। इन्टारिमाव माने 6 मास होनायावनो जेबायदि जोंनि थासारि फरायसाफोरनि इन्जिनियारिंआव एडमिसन मोना, कटन कलेजाव एडमिसन मोना, मेडिकेलाव एडमिसन मोना आरो मोनद' हारिखौ होयोब्ला जोंनि अबस्थाया मा जागोन जों बेखौ नुहुरखानाय। दा बिनि थाखायनो बेखौबो गाबथानांगौनि थाखाय जोंहा बयबो रायजो राजा, जोंनि लाइमोन, जोंनि दैदेनगिरि, इलेक्सनाव जि बुङो जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। नाथाय दा समाव माब्लाबाबो बे माने होनायनि जाहाथे फेभाराव थाया, सरकारा बेखिनिखौ जाहाथे नोजोर होगोन, बेखिनिखौ जों खावलायबाय। खुलुमबाय। एबसुनि संबिजिरनि खान्थि बायदियै 1 बोसोरारि थान्दै जख'न्थायखौ बलान्दुबि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय सानदरफारा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै मोनसे गाजा गोमजायै मोनसे थान्दै जख'न्थाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै रायजो राजाफोरनो जोङो दखरा आफादनिफ्राय बेखौनो मेसेज होनो सानदों दि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव रायजो राजाफोरनि अरायबो हेफाजाब आरो मदद मोननांगोन होननानै जों आसा खालामो। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरनि खान्थि बायदियै आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्डजों सामलायजानाय फैगौ देग्लायनि बे 2006 मायथाइनि बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जोङो टप 3 बासिनानै अलंबार बान्था होनाय जागोन।